हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोनजों मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव सावरायनो नागिरदों, नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव लिरनानै साजेसन हरबानो जाबाय। बर'फोरनि गेजेराव थामथि खेबनि थाखाय BTR एकर्ड जानानै थांबाय। सान्ति सुक्ति होननानै बुङो बयबो। दा बे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायाव लेहेम जायोब्ला सोमावसारनो गोनां जायोबा सोमावसारफिनगोन होनना बुंदों आरोना। जोंनि नुनायावथ' BTR एकर्डनि दफाफोरा मावफुंनायाव माब्ला स्पिड जाखो, मा दफाखौहाय लानानै दिनै BTR एकर्डआ स्पिडै मावफुंजाखो। BTR एकर्डनि बायदिब्ला 6 दाननि गेजेरावनो एबा 6 मासनि गेजेरावनो सनितपुर आरो बिश्वनाथआ BTRआव हाबफानो गोनांमोन। दिनै 6 दानहालागै खैथा 6 दान बारलांबाय, दिनैसिमबो गैया माथो BTR सिमा बाउन्डारि एक्सटेनसननि बाथ्रायालाय। दिनै NDF एक्स NDFफोरनि खोथा, रिहेबिलिटेसन होनायनि खोथा, दिनै एक्स NDFफोरा गोबाङा रिहेबिलिटेसनखौ मोनाखै होनना बुंदों। गोबां खुद्रिनाय दिन्थिबाय थादों। बेफोर केस उइथड्र खालामनायनि खोथा, बेफोरथ' माथो दासिमबो मावफुंजायाखिसै। जेलाव थानायनि एक्स NDFफोरनि खोथाखौ दोनथ', माखासे प्रसेसनि गेजेरजों, माखासे इनिसियेटिभनि गेजेरजोंसो बियो मावफुंजागोन, बे नंगौ थिग। नाथाय न'आव थानाय जायफोरा एक्स NDF बिथांमोनाबो जे दासिमबो सान्ति सुक्ति गोरोबथानि उनावबो जे दिनै थानायाव थांनानै हाजिर जाहैबाय थानो गोनां जायो। सम सम बिथांमोननो वारेन्ट फैबाय थायो। बेफोर मानि खमसे खम बेथ' जोबनांसिगौ ना, खमसे खम बेखौथ' बन्द' खालामनो हानांसिगौ ना। बेयो जोबोद दुखु गोनां। दिनै एक्स NDF बिथांमोनाव मा दं हमनानै ला, सोरनिबा न'खराव दिनै हाजिरा मुजिरा मावनानै जानो गोनां न'खराव गैयानो, हारिनि थाखाय सोमावसारबाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय गावनि लाइफखौ, दिनै न'खराव जेबो आरजिनानै लानो हायाखिसै। बिथांमोना दिनै रां गारै फैसा गारनानै दाहार दुहार लानानै दिनै थानासिम नुजाहैबाय थानो नांगौ। बे माब्रै जागोन बेलाय? बियो एकदम दिनैनो दानो बन्द' जानांगौ, थाबैनो बन्द' खालामनांगौ बेखौ। आरो बिनि सायाव माबा मोनसे मावनो गोनां खामानि दङब्ला गभर्नमेन्टआ बेखौ थाबैनो मावनानै होनांगौ, बेबायदि आरोना। बेनि उनाव फैदो जोंहा भेन्सार फरायसालिनि खोथा, भेन्सार स्कुलनि जेंना। जि फरायसालिया माने फरायसालिनि फोरोंगिरिफोराबो माने गोबाव सम जेबो बेथन गैयालासिनो बिथांमोना फरायसालिखौ फोथांनानै लाखिबोदों, फरायसाफोरखौ सोलोंथाइ होबोदों आरोना, गोबां नारा नाथाय जुजिबोदों। दा बै फरायसालिनि फरायसाफोरा गोबां गिदिर गोलाव जालांबाय, गोबाङा देरबाय लावबाय, मेट्रिक पास PU पास सोरबा बेफोरबायदि जानानै फैलायलायबाय आरोना बेबायदि। नाथाय फोरोंगिरिफ्रा दिनैसिम दाबो जेबो मोनाखै आरो बेखौ थाबैनो मावफुंजोबना होनांगौ। फरायसालिनि जेंना होनोब्ला दानिया फैदो सबसे लामा आन्दायसिननाय आरो दुखुनि बाथ्रा आरोना। सनितपुराव जोंहा फार्स्ट टाइमावहाय मोनसेल' रोखोमनि फरायसालि दंमोन आरोना, भेन्सार स्कुलखौनो जों बुंथ'नांसिगोन आरो बेखौ। बेनिफ्राय मा खालामबाय बैयो, जोंहा सोरबा मानसिफ्रा मा होनो जे, बिथांनिनो साल जानो हागौ नामा बे, बिथाङा मा खालामबाय, माखासे फरायसालिफोरखौ माने EGS खालामना होबाय। EGS माने बिल्डिं, सरकारि बिल्डिं फैनाय आरोना। दा EGS होननाय लोगो लोगोनो बयबो माने रायजो राजाफ्रा, फोरोंगिरिफ्रा माने होंगो दोंगो जाबाय, एकदमबारे हाखा दावरा जाबाय। सरकारि बिल्डिं फैबाय, मा फैबाय, रेसन पार्टि बायदिसिना फैबाय, गोबां माने माबा जाबाय आरो हांखुर जाबाय। दा फैनानै फोरोंगिरिफ्रा मा जाखो, फोरोंगिरिफोरनो मा खालामो बे समाव, माने ओरैनो साननैसो, मास मोननैसो, मालाबा 500, 1000 बेबायदि होदोंमोन आरोना। दा बेखौ लानानै गोबां फोरोंगिरिफ्रा खुसि जादोंमोन, गोजोननाय मोन्दोंमोन, बेसेबां मिथियाखैमोन आरो। दा फैनानै मा जाखो, जोंहा टेट होनो गोनां जाहैबाय। दाना टेटखौ होबाय, टेट होनानै मा जाखो, गासिबो माने फेल। बबेबा बोसोराव सासे सानै पास जायो, बबेबा बोसोराव माने गैया। दा बेबायदि फरायसालिखौ गायसनजेननायनिफ्रायनो जायफोरा बेवहाय फोरोंगिरि महरै मावबोबाय थादों, खाथिबोबाय थादों, बिथांमोना दिनै मावनानै फिसा फिसौफ्रा देरलायलांबाय, सोरबा फिसाजोखौ हाबा हरबाय, सोरनिबा फिसालाया माने कलेजाव फरायगासिनो दं। दिनै फिसाजो फिसालाफोरनि थाखाय फरायनो खरस बायदिसिना दिरुनगोन
ना बले बोथिसे ओंखाम जागोन, ना बले गाव आरोबाव टेटनि थाखाय लेखा बायनानै फरायबावगोन। होमबा नायलाय। दा बेनो आरो लोगोफोर, माने EGS जानायनिफ्राय EGSनि फरायसालियाव जायफोरा फोरोंगिरि महरै मावबोनानै दङमोन बिथांमोना माने लामा आन्दायनानै थानाय जाहैबाय आरोना। मानो होनबा बिथांमोना टेट होनो गोनां जाबाय, टेटखौ दिनै पास खालामनो हाया। आरो जंगि आन्दलन बर'नि सोमावसारनायावबो गोबां बर' दैदेनगिरिफ्राबो बुंदोंमोन आरोना, गासैबो रोखोमनि फरायसालिनि जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन। बै जेंनाया जायागौमानि माने जों मानिया, जों गनाया। गासै फोरोंगिरिफोरा जेराव मावगासिनो दं मावबाय था, गारनो नाङा, बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंदोंमोन आरो। दा बेफोरखौ आसा खालामो बिथांमोनाबो मावबाय थादों, नाथाय एकर्डआवबो जेबो गैया। दिनै गुवाहाटि बरबारियाव इलेकसन जाबाय, बिथांमोना गोबां दुखुआव दं, हालाय हाफाय दं। बिथांमोननि जानाय लोंनाय बेफोर गासैखौबो माने जा BTR सरकारा हायोब्ला हरनांगौ आरो। बिथांमोना गोबां गोदाव सोराव दं, गोबां दुखुआव दं। बिथांमोना दिनै बेराम आजार जानाय बेफोरखौ माने नायनो थाखाय, डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो थाखाय हेफाजाब हरनांगोन, बिथांमोनखौ नायनांगोन। ओमफ्राय आं बेखौबो खावलायो, जोंहा बर'नि गासै लिडारफोरा, इन्टेलेक्सुवेलफोरा खौसे जानांगौ। पलिटिकेल पार्टियानो जा, माबा मोनसे हान्जायानो जा, माने गासैबो खौसे जानांगौ। दा मेजर जेंना होनोब्ला बेफोरसो रायजोफोर। नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोननिसिम फिन खेबसे खुलुमनाय बावहरनाय थाफिनबाय।